गोबां माने गोजाम फरायसालिफोरा दाबोनो प्रभिन्सियेल जायाखै थुनलाइनि जेसेबां खैफोद गिदां दा नुजाथिदों पार्टिकुलारलि बर' मिडियाम बर' लेंगुवेजनि जिथु अबस्था स्कुलफ्राव फोरोंगिरि गैया to immediately adopt or recognize Bodo language as one of the state official language of Assam. आङो दिनै बेवहाय बुंनो लुबैदों आं रावखौ दायद' होनो नागिराखै किन्तु बर' हारिनि एस ए होल बर' हारिनि जे रिभलिउसनारि स्पिरिट जे नेशनेलिस्ट स्पिरिट बे नेशनेलिस्ट स्पिरिटआ सिगांनिख्रुइ लासै एसे जामबोनायखौ आं नुनो मोनदों आं आन्दाज खालामनो हादों आरो जोंखौ जोबोद लोरबां साननानै आरो पलिटिकेलि जोंखौ हयथ' बिराद उइक सानदों दा गभर्नमेन्टफ्रा आसाम गभर्नमेन्ट होन भारत गभर्नमेन्ट होन पलिटिकेलि जोंनि उइकनेसखौ लानानै निश्चय जोंखौ जोंनि सायाव एडभान्टेज लादों बायदि होननानै आं आन्दाज खालामनो हादों आरोखि पार्टिकुलारलि आं बेवहाय मोनसे एग्जाम्पल होनो लुबैदों दिनै बर' मिडियामनि जेसेबां गुदि फरायसालि दंमोन एमइ स्कुल दंमोन गोजौ फरायसालि दंमोन बे फरायसालिफोराव जोंनि बर' फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांबाय होननानै बाङाय जालांबाय होननानै फरायसा गैला होननानै मोनसे प्रिटेक्स्ट अजुहात दिन्थिनानै आरो 2020नि जिथु गोदान निउ एडुकेशन पलिसिनि आन्डाराव जि पिउपिल्स टीचार जे रेशियो पिटिआर रेशियो बे पिटिआर रेशियोआ जोंनि बर' मिडियामनि थाखाय बिराद ड्रास्टिक ड्रेकनियान मोनसे नर्म होननानै आं बुंनो सानो जे प्राइमारि स्कुलफ्राव 30 जन गथ' थाबासो सासे फोरोंगिरि मोननो जाहैदों आपार प्राइमारियाव 35 जन गथ' थाबासो सासे फोरोंगिरि मोननो जाहैदों दिनै जोंनि अबस्था ओरैबायदि जाबाय गामिफ्राव बर' गामिफ्राव गथ' गथाय उजिनायनि अनजिमायानो बुंनो थाङोब्ला बबेबा बोसोराव मोनसे गामियाव सासेबो गथ'नो उजिया दा बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि मोनफ्रोमबो बर' गामियाव बहा 30 जन 35 जन 40 जन बर' फरायसा थानांगौ जाखो बेखायनो आंनि एडभाइसआ बर' थुनलाइ आफादनिसिम एबसुनिसिम आरो एस ए होल बर' जाथिनिसिम आंनि एडभाइसआ नैबे सुबुरना जे निउ एडुकेशन पलिसिनि जे पिटिआरनि जिथु नर्म बे नर्मखौ बातिल खालामनानै स्पेशल कनसेसन 7था 10 जनता 6 जनता 7 जनता बेसेबां अनजिमानि फरायसालिफ्राबो गोथाङै थाबाय थानो मोननांगौ थांना थानो मोननांगौ मानो होनब्ला मा जादों जोंनि बर' गामिफ्राव जेसेबां एमइ स्कुल एलपि स्कुल हाई स्कुल खुलिदों जोंनि बर' रायजो आइ आफाफोरनो माइ माइरं थाखा फैसा सानना बाना खांनायजों नुदोंमोन दिनै बे स्कुलफ्रा जोंनि बर' गामिफोरनि मोनसे प्रपार्टिमोन एसेटमोन बियो सम्पतिमोन बे जोंनि गामिनि एसेटफ्रा दिनै गुबुन स्कुलजों मार्ज खालामजानायनि जाहोनाव दिनै स्कुला सम्पतियानो गैला आरोखि दा बेनो जे निउ एडुकेशन पलिसिनि जिथु पिटिआर जिथु नर्म बे नर्मखौ ड्रास्टिकेलि सोलायनानै फाहायनानै बाङाय अनजिमानि फरायसा थानाय फरायसालिफोरखौबो गोथाङै दोननांगौ बे आरोखि आरो जेसेबां फरायसालिफ्रा दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेल खालामनांगौ जेसेबां भेन्सार कलेज बड'लेण्ड ओनसोलाव दङ इमिडियेटलि गोख्रै प्रभिन्सियेलाइज खालामजोबनांगौ जि फरायसालिफ्राव बर' मिडियामनि फोरोंगिरि गैया बे भेकेन्ट पस्टफोरखौ इमिडियेटलि फिलआप खालामनांगौ मोनसे दुखुनांथाव मोनसे एग्जाम्पल आं खोनागासिनो दं मिथिगासिनो दं सिमोन साफरियाव सतीश बसुमतारी नामनि मोनसे बर' मिडियामनि हाई स्कुल दंमोन बे बर' मिडियामाव जाय बर' मिडियामनि फोरोंगिरिमोन बिथांमोना लासै बोसोरसे उनाव बोसोरसे रिटायार जाखांलांनायनि उनाव बर' मिडियामनि फोरोंगिरि बेवहाय एपइन्ट हराखिसै जाहैदों दिसपुरनिफ्राय डाइरेक्ट एसामिस मिडियामनि हारसा मास्टार एपइन्ट हरनानै बिसोर रावखौबो फोरोंना जासिनो दिनै बेथन मोनगासिनो दं थाङै बर' मिडियामा बै सिमोन साफरि हाई स्कुलाव थैबाय बेबायदिनो दुलाराय आसामाव इनक्लुडिं बड'लेण्ड एरियायाव जोंनि बर' मिडियामनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल थैलांजोबनोसै दा बेबायदि जुदि जायोब्ला भारत संबिजिरा जोंनो जे फान्डामेन्टेल माखासे राइट्सनि थ्रुयै डाइरेक्टलि प्रिन्सिपल स्टेट पलिसिनि थ्रुयै जि माखासे प्रभिजन स्पेशल प्रभिजन थ्रुयै ट्राइबेल शेड्युल कास्ट बेकवार्ड कमिउनिटिसनि फरायसाफोरनो
फ्री एंड कम्पालसरि इडुकेसन होननानै जे प्रभिजन खालामदों आयेन दाखांबाय अलरेडि 2002 आव 14 बोसोर बैसोसिमनि गथ'फोरखौ फ्री एंड कम्पालसरि इडुकेसन होनांगौनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया इन्डियान पार्लियामेन्ट बै समाव आंबो एमपि दंमोन बेयाव आयेन पास खालामदों दिनै बे आयेनफोरनि दिनै भाइलेट खालामनो थांगासिनो दं जोंनि स्कुलफ्राव बर' मिडियाम स्कुलफ्राव फरायसा खम होननानै जबरदस्ति स्कुलफोरखौ मार्च खालामनो थांगासिनो दं एमएलगेसन बियो यूनाइटेड नेशंसनि डिक्लेरेशन ऑन द राइट्स ऑफ द इंडिजिनस पीपलनि माखासे क्लोज आर्टिकलफोरनि भायलेशन जादों बियो जोंनि ट्राइबेल फरायसाफ्रा इंडिजिनस फरायसाफ्रा जेसेबां अनजिमा था मानो गाव गावनि गामिनि फरायसालिफ्राव सोलोंथाइ लानायनि अधिकार मोननांगौ आरो मोनसे बाथ्राखौ आं सिरियासलि सानगासिनो अबजार्भ खालामगासिनो दं दिनै जोंनि बर' मिडियामनि बर' रावनि पपुलारिटी दिनै मानो जामलांगासिनो दङ बेनि खारना जाहैबाय जि लेंगुवेजआ इक'नमिक भायबिलिटिनि इउटिलिटिनि राव जाया रावखौ बाहायब्ला ओंखाम मोनजाया बेफार बानिज्य जेबो लाब जाया बे रावखौ रावबो आदर खालामा बेनि थाखायनो बर' रावखौ जुदि इक'नमिकेलि भायबल जुदि खालामनांगौब्ला इक'नमिकेलि इउटिलिटि गोनां खालामनांगौब्ला बे रावा जिहेतु 2003 आव इन्डियान कन्स्टिटिउसन 9 सिडुलाव मोनसे वान अफ द नेशनेल लेंगुवेज जाबाय 8 सिडुलाव हाबबाय बेखायनो असमिया रावबो 1950 आवल'सो 8 सिडुलाव हाबदों बेनि असमिया लेंगुवेजआ जुदि आसाम रायजोनि सल स्टेट अफिसियेल लेंगुवेज जुदि जानो हायोब्ला जोंनि बड' लेंगुवेजआ इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकल 345 मथे मानो वान अफ द स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानो मोना दिनै 2020 आव बड' लेंगुवेजखौ जास्ट मोनब्रै खामानि मावनो थाखायल' एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज बिल पास खालामदों बे बिलआ आं सानो जोंनि बर' जातिखौ बड' लेंगुवेजखौ बिराद असनमान खालामदों हिउमिलेट खालामदों दिनै कर्ट कासारियाव जोंनि बड' लेंगुवेजआ मानो बाहायजानो मोना बर'खौ मानो बर' रावजों एडभकेसि खालामो ना रयेल कर्टनि हाइ कर्टनि जाजमेन्टफ्रा बर' रावजों मानो ओंखारनो मोना टेट एग्जामखौ मानो बर' रावजों होनो मोना गोबां डिपार्टमेन्टफोरनि लाइन डिपार्टमेन्टनि जेसेबां एग्जाम जायो सेन्ट्रेल जबनिब्लाबो मानो बर' मिडियामजों बर' रावजों मानो आनजाद होनो मोना मानो इन्टारभिउ होनो मोना भाइटेल कुइसन आरो आसामाव जुडिसियेल सार्भिस एग्जामसना बर' राव इन्ट्रडिउस जायाखै आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन बे आसाम पाब्लिक सार्भिस कमिसना जेसेबां एग्जाम कन्डाक्ट खालामो एसिएस होन आसाम पुलिस सार्भिस होन भेरियास लाइन डिपार्टमेन्टनि एलाइड सार्भिसनि एग्जाम होन बर' मिडियामजों आनजाद होनो मोननांगौ जेरै इउपिएससिआव जुदि होनो मोनो इउपिएससिआव जुदि आइएएस आइपिएसनि एग्जामखौ जुदि हिन्दी रावजों रिजनेल लेंगुवेजजों भार्नाकुलार रावजों होनो मोनोब्ला बर' रावजों मानो होनो मोना एपिएससि एग्जाम आंखौ लेंहरनाय हिसाबै आं फैबाय हानायखिनियाव आं मोनफ्रोमबो बर' हारिनि जेसेबां जथुम्मा मेल मिटिंफोर आं बाव बाहागो लाफैयो दिनै बाहागो लाफैनो हानानै आं गोसोआव खोब गोजोननाय मोनदों आरो आं मिजिंथिदों बे उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि थावनियाव बर' थुनलाइ आफादनि 62थि जथुम्मायाव नेपाल हादरनि बांलादेशनि इन्डियानि गुबुन गुबुन हादरनिफ्रायबो इनक्लुडिं मेघालया आं मिथिफैनाय मथेब्ला बिथांमोना फैनानै जे बर' राव थुनलाइखौ जेरैबायदि दावगाहोनांगौ बर' राव थुनलाइनि जेसेबां खैफोद गिदां दा नुजाथिदों पार्टिकुलारलि बर' मिडियाम बर' लेंगुवेजनि जिथु अबस्था स्कुलफ्राव फोरोंगिरि गैया गोबां माने गोजाम फरायसालिफ्रा दाबोनो प्रभिन्सियेल जायाखै टेट आनजादखौ जेरैबायदि बिटिसि ओनसोलाव खुंनो हानांगौमोन खुंनाय जायाखै बेनि जाहोनाव दिनै जोंनि बर' मिडियाम आरो बड' लेंगुवेजनि अबस्थाया जोबोद खैफोद गोनां जादों बेफोर खैफोद खैदांनिफ्राय निश्चय बारग'सार जाहोनो थाखाय जेसेबां डेलिगेट मिटिं जालांबाय बे डेलिगेट मिटिंआव निश्चय सावरायदों गोख्रों निश्चय थांखि लादों आरो बे थांखिफोरखौ खामानियाव मावफुंनो हाथों आं बेखौ मिजिंथियो Through the Honorable President of Bodo Sahitya Sabha, Dr. Suraj Narzari, and all his other colleagues and members of the CWC, that today itself one strong policy decision has to be adopted.
to mount democratic pressure, tremendous pressure upon the government of India and the government of Assam to immediately adopt or recognize Bodo language as one of the state official languages of Assam, as per the provision of Article 345 of the Indian Constitution. Now, one of the state official languages APC exam conduct happen, Assam Judicial Service exam conduct happen. Sibang lain di mana anjat pun tunggu, be anjat pun jadi foresiapa, orang di mana rawujung lihat mungkin, kita pun mungkin lagi, angin khas lebihan. Angin kena kasih tunggu, gebang manusia angin pono kita ordeng, exactly angin macam mar ke mana nak ketemu. Ain ni berikan hitam kata itu illegal. Law ni agency rawujung kau noha. Seniba government itu law ni agency kamu ni betul ultimately law itu illegal jangan, be violation of the Constitution of India jangan.